दिनै बर'दिन होनोबा मा बुजियो? बर'दिन होनोबा मा बुजियो? बे जाबाय गेदेर सान आरो बे गेदेर साना सोरनि थाखाय? बे गेदेर साना सुबुं माहारिनि थाखाय गिदिर इसोरनि अननाय आरो इसोरा मा होनदों आरो बे बाइबेल पढ़ा मा होनदों जे इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बेसेबां अनखो एसेग्राब बे एसेग्राबा सेरबसे केजि मोनसे जोङो बुंनो बे मानसिखौ इसोरा गावनि महर मुस्रिजों दानानै बे बुहुमाव राजत्व खालामनो थाखाय रायजो खुंनो थाखाय बे बुहुमखौहाय नायनो थाखाय सासन खालामनो थाखाय इसोरा मानसिनो आखल आरो गियानफोरखौ होदों बे All Hattisar Interdenominational Pre-Christmas Celebration नि जि कमिटि दं आं बिथांमोनखौबो हामबाय होनो बिथांमोननि बे कमिटिनि मानगोनां आफादगिरि लेङाइ आफादगिरि बे कमिटिनि सेक्रेटारि लेङाइ सेक्रेटारि ट्रेजारार आरो बेबायदिनो जायफोरनाखि बे कमिटियावहाय आग भाग लानानै दिनै बे प्रि क्रिसमास आगुयै फालिनाय बर'दिनखौ गोसोखांनो थाखाय जे प्रग्रामखौ खालामबाय बिथांमोनखौ आङो हामबाय होनो आरो बिसेसके हामबाय होनो बिथांमोना आंखौ आलासि महरै हाबख्रायनानै जोंनि बर' माहारिनि नेरसोननि गेजेरजों गांसे आर'नाइजों बरायनायखाय आं हामबाय होनदों आरो बेयाव जेसेबां नुजाफैनाय बिदा फंबाय बिब' बिनानाव देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर जेसेबां दङ साफ्रोमबोनिसिम आंनि गाहाम अनसायनाय आरो फैगौ गेदेर साननि मुङै बर'दिननि मुङै आंनि गोसो सिंनिफ्राय गाहाम अनसायनाय बावहरनायखौ आङो बयनिसिमबो जासिहरग्रोयो बयजोंबो लोगोसे गोजोन्थों आरो इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों आङो बांसिन बर'निनो बुंगोन मानो होनबा जोंहा मानगोनां भलानाथ सरेन दङ बिथाङा एसामिसाव बुंगोन आरो बिनिफ्राय जानो हागौ बिथाङा आदिबासिनिबो बुंगोन दा बेनिखायनो आरो आङो मिथिगौ जोंनि बे हादान ओनसोलाव थानाय आदिबासि बिदा फंबायानो जा बिब' बिनानावानो जा सोरबा नेपालि बिदा फंबाय बिब' बिनानाव जा जों गासिबो बर'खौ बुजिजोबखायो आं आसरित मोनदों जेब्ला सानसेखालि आङो सरलपारायाव थांदों सासे बिदिनो नेपालि मानसिखौ लोगो मोनदों आङो बेखौ नेपालि होननायखाय आङो असमियानि रायलायदों बेजों ओमफ्राय उनाव बे मानसिया मा होनबा आंखौ सार आंबो बर' रोंगौब्रा जाबाय दहायनिफ्राय मानो खोन्थायाखै होनना बुंबाय अब्लाथ' आङो असमियाव बुङामोन ना बर'आवनो फोर आङो बुंलांगौमोन सत्थुआ जासे ओरै होनना बुंबाय आरो दा बेनिखायनो दा जोंहा आलासिया सानै आङो बर'आव बांसिन बुंगोन आरो बिथां भलानाथ दा बिथाङा एसामिसावहाय बेखौ बुंगोन दिनै बर'दिन होनोबा मा बुजियो बर'दिन होनोबा मा बुजियो बे जाबाय गेदेर सान आरो बे गेदेर साना सोरनि थाखाय बे गेदेर साना सुबुं माहारिनि थाखाय बुहुमाव थानाय मानसिफोरनि थाखाय मोनसे गिदिर रंजानायनि सान जि रंजानायनि सानजों लोगोसे जों मानसि माहारिया जोंनि बासायजानायनि लामा आरो राहाखौ जोङो मोननो हायो जोङो बाइबेलाव फराय मोननो हायो जोङो जायफ्रा बाइबेल दं आरो दानि दिनावथ' मबाइलावनो बाइबेल डाउनलड खालामना लानाय दंखायो नोंथांमोना खेवनानै नायनो हागोन आङो मोनसे बाइबेल पद फरायगोन जि बाइबेल पदानाखि गासै बुहुमनि मानसिफोरनि गेजेराव प्रसार खालामजानाय आरो बे बाइबेल पदनि गेजेरजोंनो जोङो इसोरनि अननाय इसोरनि दया आरो इसोरनि जोंनो लागै दान होनायखौ जोङो मिथिनो हायो जोङो बेखौहाय मोननो हागोन जहननि
थाम राननाय जिद' सारिनिफ्राय 17 सारि बे मोननै पदखौ आङो फरायगोन जहननि 3 अध्याय 16 आरो 17 पदखौ आङो फरायगोन बेयाव बेबायदि लिरनाय दं मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारिजानाय बिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो हपायै बायदि आरो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि मानोना इसोरा संसारखौ बिसार खालामनो थाखाय बिसा हौवाखौ संसाराव थिनहराखै नाथाय संसारा बेजों बासायजानाय बायदिसो बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो बिसार खालामजायै बायदि इसोरा गावनि बाथ्रा फरायनाय आरो खोनासंनायनि सायाव जों साफ्रोमखौ बोर होथों जोङो फै गुसुङै आरज खालामनि गोथार गोथार मान आरो महिमाजों बुंफबनाय सोरजिगिरि इसोर आफा दानि बे समाव आङो नों बिफा इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायदों नोंनि गेदेर अननाय आरो दयानि थाखाय दिनै प्रभु बे गेदेर साना खाथि जानायजों लोगोसे गिबियै नोंखौ गोसोखांनो गिबियै गोसो मोनसेयै जोङो बाख्नायनो सिबिनो थाखाय जे प्रि क्रिसमास सेलिब्रेशनखौ दिनै खुंनाय जाबाय बे जायगायाव प्रभु नोङो साफ्रोमबो खोनासंग्राफोरजों लोगोसे थादो आरो साफ्रोमबो बेयाव फैनाय मानसिफोरजों नोङो लोगोसे थादो नोंनि जिउजों दैदेनदो आरो नोंनि गोथार जिउजों नोङो गावनो जायनो जेरैबायदि नोङो मिथिहोनो हास्थायदों बेबायदि नोंनि गोथार जिउजों नोङो गावनो नोंनि गोथां आरो गोथार बाथ्राखौ नोङो बेंखननानै होदो आफा दानो बे जथुमनायजों लोगोसे गोबां रंजानायनि सिन हिसाबै रोजाबनाय मोसानायफोरजों जोङो नोंखौहाय बाख्नायदों आरो सिबिदों प्रभु बे गासै आइटेमावबो नोङो बोर होदो आरो नोङो गावनो दैदेननानै जोंखौ नोंनि जिउजों सुफुंदो प्रभु दानो बिसेस बे समाव आं नोंनि बाथ्राखौ जे सावरायगोन प्रभु आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राया नों बिफा इसोरनि जाथों बेखौनो गेदेर बरसाजों प्रार्थना खालाम बिबाय जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा नाजारेथनि जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन जोङो दानो बे बाइबेल पदखौ फरायनानै जोङो मोननो हाबाय गिदिर इसोरनि अननाय आरो इसोरा मा होनदों आरो बे बाइबेल पदआ मा होनदों जे इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बेसेबां अनखो एसेग्राब बे एसेग्राबा सेरबसे केजि मोनसे जोङो बुंस'नो हाया बे इसोरनि अननायखौ जोङो सुनायनो हाया बेनि सिगां आङो बेखौनो बुंनो हास्थायदों इसोरा जेब्ला बे बुहुमखौ दादों अब्ला इसोरा होनदों समायना नुदों होननानै बुंदों आरो बे बुहुमखौ दंफां लाइफां हाजो हाला दैमा दैसाफोरखौ दाखांनायनि उनाव नुबाय बे संसारा थिख'ख' बेखौ सासन खालामनो थाखाय आरो बे बुहुमाव खामिनो थाखाय मा जादों मानसि सृष्टि खालामदों इसोरा मानसि सृष्टि खालामदों आरो बे मानसिखौ इसोरा गावनि महर मुस्रिजों दानानै बे बुहुमाव राजत्व खालामनो थाखाय रायजो खुंनो थाखाय बे बुहुमखौहाय नायनो थाखाय सासन खालामनो थाखाय इसोरा मानसिनो आखल आरो गियानफोरखौ होदों आरो बे आखल गियाननि गेजेरजोंनो दिनै बे बुहुमा मानसिजों सासन खालामजादों नाथाय आङो गुसुङै बुंनोसै मानसि जानायलाय जों मानसि जानायखाय जोंहा गोबां दुर्बलता बोलो गैयिफोर दङ जि बोलो गैयिनि जाहोननि थाखाय दिनै मानसि जाथिया दिनै पापआव गोग्लैदों जोङो पलनि रमारिफोरनो लिरहरनायनि जोङो 6 आयदानि 23 पदआव फरायबा जोङो मोननो हायो बाव मा लिरदों पलआ गासैबो मानसिया पाप मावबाय आरो इसोरनिफ्राय गोजान जाबाय
होननानै दिनै जोंनि बे शास्त्रा जोंनो फोरमायथियो जोङो इसोरनिफ्राय गोजान जानायखाय इसोरा जोंखौ गावनियाव लाबोफिननो थाखाय गोबां राहा आरो लामाफोरखौ बे इसोरा होदोंमोन जोङो मिथिगौ गोजाम रादायनि समाव गोबां भाबबादिफोरखौ गोबां नाबिफोरखौ इसोरनि बाथ्राखौ रायफोरनो थाखाय मानसिखौ मोजां लामायाव लाबोनो थाखाय इसोरा बे भाबबादिफोरखौ थिनहरदोंमोन नाथाय बे भाबबादिफोरनि थिनहरनाय बाथ्राफोरखौ जों मानसि माहारिया लायाखै नाथाय जोङो गाज्रिनिफ्राय गाज्रि जोङो पाप मावनानै जोङो इसोरनिफ्राय गोजान जालांदों आरो दिनै इसोरा मानसिनो मोनसे आयेन होदोंमोन जि हुकुमफोर होदोंमोन 10 आज्ञाफोर हुकुमफोरखौ होदोंमोन नाथाय जोङो बे 10 आज्ञाफोरखौ जोङो सिफायनानै उलंघ खालामनानै जोङो मा जाबाय इसोरनिफ्राय गोजान जाबाय इसोरनि सिगाङाव जोङो पाप मावबाय जि पापनि थाखाय दिनै स्वयं इसोरा गावनि सासेल' बिसा हुआ जिसु ख्रिस्टखौ गावजों पुनराय आरोबाव गोरोबज्लाय होफिननो थाखाय इसोरजों मानसिजों आरोबाव मोजां सम्पर्कखौ लुखांफिननो थाखाय दिनै बे इसोरा गावनि सासेल' बिसा हुआ जिसु ख्रिस्टखौ बियो थिनहरबाय आरो बियो फैबाय बुहुमाव फैनानै बे मानसि महरै बबे जायगायाव जोनोम जाखो मोसौनि गलियाव बे जोनोम जाफैबाय मोसौनि गलियाव जोनोम जाफैबाय बियो सासे इसोरनि बिसा हिसाबै बियो बबेबा राज थावनियाव बियो जोनोम लानो हागौमोन बे सोरनिबा गिदिर महलाव बियो जोनोम लानो हागौमोन नाथाय बियो हावरिया महर मुस्रि लानानै बियो मोसौ गलियावसो जोनोम जाफैबाय सोरनि थाखाय नोंनि थाखाय आंनि थाखाय नोंखौ आरो आंखौ पुनराय इसोरजों आरोबाव गोरोबज्लाय होनो थाखाय बे इसोरा गावनि सासेल' बिसा हुआ जिसु ख्रिस्टखौ बियो थिनहरबाय मानि थाखाय जोङो पलनि रमनि 3 अध्याय 23 पराव जोङो फरायबा नुनो हायो जे जोङो पाप मावबाय आरो बे पापा मा पापा जाबाय आयेन सिफायनाय जोंनो इसोरा 10 आज्ञा होदों बे 10 आज्ञायाव मा खालामदों जे इसोरा होनदों नोंसोरो मानसि दा सिथार जोङो मानसि सिथारदों नोंसोरो सिखाव दाखाव होनदों जोङो सिखाव खावदों इसोरा होनदों नोंसोरो जिनाहारि दाखालाम होनदों जोङो जिनाहारि खालामदों नोंसोरो गुबुन इसोरफोरखौ दाखुलुम होनदों जोङो बे गुबुन इसोरफोरखौ जोङो खुलुमदों इसोरनि थिननाय बोसोनफोरखौ जोङो लायैखाय जोङो पापी होननानै मुंख'जादों आरो जोङो पापी महरै जोङो मार्का बुजादों दिनै आङो बेयाव मोनसे प्रश्न सोंनो हास्थायो खायसे जिरायदों खायसे गसंदों गोबां मानसिफोर दङ खायसे लामा दथायाव गसंनानै जिरायस्रांनानै खोनासंदों गासैनिबो सिगाङाव मोनसे प्रश्न सोंनो हास्थायो बेयाव जेसेबां दं बे दंनायफोरनि गेजेराव सोरबा नंखाय बुंफेरै दं नामा दङ नामा सोरबा थगायफेरै दङ नामा दङ नामा दङना गैया दङ ने नंखाय बुंफेरै थगायफेरै गाज्रि मेगनजों नायफेरै गोसोआव लुबैफेरै दङ ने गैया गैया सानसे समाव आंबो माबेबा मोनसे खेत्रआव आंबो थगायफ्लांदों सानसे समाव बबेबा खेत्रआव आङो सोरखौबा गाज्रि बाथ्राजों रायफ्लांदों सानसे समाव आङो सोरनिबा सायाव राग जोंफ्लांदों मानि थाखाय आङो मानसि जानायखाय बेनिखायनो इसोरनि बाथ्राया होनदों
제 부흠마오 사세버 만시기야 팝 마웨이 오프랏 마웨이 기야 제가 보이가 팝 마웨이 이스니 시강아오 제가 팝 마웨이 제가 다이 자바이 이스니 천나이 버선 perko 제가 스파이바이 배 아인 perko 스파이바이니 타기네 제가 드네 파피 하나네 제가 봉코 자바이 आरो नोंनि पापनि थाखाय आंनि पापनि थाखाय दिनै बे स्वयं इसोरा गावनि सासेल' बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ बे थिनहरबाय नोंखौ आरो आंखौ आरोबाव बिफा इसोरजों जोंखौ गोरोबज्लाय होनो थाखाय बेंज्लाय होनो थाखाय आरोबाव लोगो मोनलायफिननो थाखाय बिफा बिसा बायदि सम्पर्क मोनसे लुखांफिननो थाखाय इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ थिनहरबाय दा बिनिखायनो शास्त्रआ होनदों मानोना संसारखौ इसोरा एसेग्राब अनबाय बेसेबां अनदों बे गोबां जोंखौ अनदों आङो मोनसे दैखोनथि बायदि आङो लाबोनो हास्थायदों नोंसोरो बे हाग्रा ओनसोलाव थायो गोबां दंफां लाइफांनि गेजेराव थायो दासो कारेन्ट सफैबाय जोङो जेब्ला उन्दैमोन बे समाव जोङो जेब्ला लेखा फरायोमोन पार्कि जुलियावहाय कारेन्ट गैयामोन बै समाव जोङो माबोरै लेखा फरायोमोन बथलनि बाथि बानायो बे बथलाव केरासिन सोयो सोनानै बे बथलनि मुख्राखौ देफ्रंनानै जोङो स्ट्रि सोयो स्ट्रि सोनानै जोङो केरासिन सोनानै जोङो सावनानै जोंहा बेबायदि फरायनो थाखाय जोंहा टेबोल चेयार गैयामोन जोङो बारान्दायावनो बस्ता बनानै जोङो फरायोमोन आरो बे समाव मा जायोमोन मोनाबिलिनि समाव बिसेसकि गोजां बोथोरनि समाव हाग्रा खाथि नालाय हाग्रानिफ्राय गोबां रोखोमनि एम्फौफोर बिरबोयो गोबां रोखोमनि एम्फौफोर बिरबोयो गुमाफोर बिरबोयो गुमाफोर बिरबोयोबा मा खालामोमोन जोङो थाब्रोम हमनानै गुमानि बे दाबुखौ गांखौ गाननानै बे बाथियाव हांनानै जोङो जायोमोन आरो बिनि गेजेरावहाय मोनसे बिरबायनानै फैयोमोन बे जाबाय गांगु गांगुखौ सिनायगौ ना अ इसोरा बे गांगुखौ सृष्टि खालामदों बर' भाषा रोंबोनाय गांगुआ जेब्ला बे गांगुआ बिरबोनोसै थाब्रोम हमनोसै गांगुखौहाय ओमफ्राय बे गांखौहाय खिबनजों लांनोसै बिनि सिगांनि आथिङा ओरै जानोसै गांगुनाव ओइ गांगु गांगु नोंबहा बेसेबां थाखा दंलै नोंनि नोंबहा बेसेबां थाखा फैसा दंलै ओरै खालामसै एसेबांनो एसेबां बेसेबां एसेबां गांगुआ आथिंखौ फुवारनानै खोन्थासै नै एसेबां होननानै दिनै इसोराबो नोंखौ आरो आंखौ एसेग्राब अनबाय बेसेबां एसेबां अनबाय बे अननायनि सिनस्रुबै गावनि सासेल' बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ बे बुहुमाव थिनहरबाय आरो कन्डिशना मा जोङो मा मावनांगौ दं बेयाव होनबावदों जाबाय आरो बे बिसा हौवाखौ ओरैनो हरबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो हपाय बायदि आरो जोबनै गैयै गोथांखौ मोननाय बायदि बे इसोरनि हरनाय बिसा हौवाखौ जोङो फोथायब्ला मा जागोन जोङो हपायनाय नङा जोंनि जिबनाव जोबनाया फैनाय नङा आरो मोनसेबाव बे जाबाय जोङो जोबनै गैयै गोथांखौ जोङो मोनगोन बे जाबाय जोङो सोरगो रायजोआव जोङो थांनो हागोन आरो बे सोरगो रायजोआव बिफा इसोरजों लोगोसे जोङो खामिगोन दिनै बे समाव आङो मोनसे प्रश्न सोंनो हास्थायो साबसेया सोरगोआव थांनो गोसो दं आखाइ थिखांनो हागोन नामा खायसेया गोसो गैया नामा माथो आखाइ थिखांनो रोङा हामबायसै गासैबो सोरगोआव थांनो गोसो दं
नों माबोरै थांगोन सोरगोआव सोरजों नोङो थांगोन सोर नोंखौ सोरगोआव लांगोन सोर नोंखौ सोरगोआव लांगोन दिनै आं गावनि काहिनिखौ बुंनोसै दे आङो इसोरखौ गिग्रा जोनोम जानाय मानसि दिनै जोङो जे बे बर' बाइबेलखौ फरायोना बे बर' बाइबेलखौ दानस्लायदों जाबाय मागुराम मोसाहारि बे मागुराम मोसाहारिनि बिसौ जायो आङो दिनै आंनि आबौ मागुरामा बे बाइबेलखौ जोंनि बर'आव दानस्लायनाय जोंनो होदों आंहा गेरेन्टि गैया मागुरामनि फिसौ हिसाबै सोरगोआव थाङो नाथाय आंहा गेरेन्टि दं सोरगोआव थांगोन मानो होनबा आङो जिसु ख्रिस्टखौ फोथायो आङो जिसु ख्रिस्टखौ फोथायो आंनि मागुराम आबौ मागुरामनि नखरनि बंश होननानै गेरेन्टि गैया नाथाय आं बेंज्लायग्रा हिसाबै आङो गोथार जिसु ख्रिस्टखौ आङो फोथायनायखाय आंहा आशा भरसा दङ आङो सोरगोआव थांगोन होननानै आरो जोङो दानो नुनो हायो जोंनि गेजेराव गोबां डिग्रिधारि मानसिफोर जोङो नुनो हायो गोदो जोंनि पार्कि जुलियाव मेट्रिक पासआनो गैयामोन दिनै जोंनि पार्कि जुलियाव जोङो गोबां मेट्रिक पास नुबाय BA पास नुबाय MA पास मोनबाय डक्टर जाबाय इन्जिनियार जाबाय गोबांखौ जोङो मोननो हाबाय गोरों मानसिफोरखौ जोङो मोननो हाबाय नाथाय जोंनि एजुकेशन जोंनि रोंगौथिया जोंखौ माब्लाबाबो सोरगोआव लांनो हाया जिसु ख्रिस्टखौ जोङो फोथायाब्ला दिनै जोङो बर'फोरनि गेजेरावबो गोबां माहाजोनफोरखौ नुनो मोनबाय रां थाखा फैसा गोनां गिदिर गारि गोनां जोङो नुनो हाबाय जोङो मिथिगौ जोंनि भारत हादराव बयनिख्रुइ धनिसिन मानसिया सोर मुकेश आम्बानी जे मुकेश आम्बानीनि कम्पानि गेजेरजोंनो रिलायन्स मबाइल फैबाय रिलायन्स मबाइलनि टावार फैबाय गोबां रोखोमनि डेभेलपमेन्टआ फैबाय आरो बे मुकेश आम्बानीया भारत हादरनि बिथोराव बयनिख्रुइ धनिसिन मानसि बियो आरो बेहा बिदिनो गारि मोजां गारि 166 खान गारि दं बेहा आरो बे 166 गारिखौ पार्किं खालामनानै दोननो थाखाय बेहा 27 थाला बिल्डिं दङ आरो बे गारिफोरखौ लिफ्टजों थिखांनानै गेरेजाव सोनानै दोनो बे धनी मानसि नाथाय बे इसोरखौ मिन्थियै मानसि जिसु ख्रिस्ट सोर बियो मिन्थिया दिनै बे संसाराव धनी नाथाय इसोरनि सिगाङाव बियो हावरिया मानि थाखाय बियो जिसु ख्रिस्टखौ बियो मिन्थिया जिसु ख्रिस्टखौ मिन्थिया बासायजानायनि सोमोन्दै बियो मिन्थिया बेनिखायनो बे संसाराव धन सम्पति थाब्लाबो बिनि जिउआ नरकाव थांगोन बियो सोरगो रायजोखौ मोननाय नङा जोङो बाइबेलाव फरायबा मोननो हायो सानै मानसिनि सोमोन्दै सासेया जाबाय धनी मानसि आरो सासेया जाबाय लाजारास होननाय बे लाजारासआ बे धनी मानसिनि टेबोलनिफ्राय गोग्लैनाय ओंखाम फिथरफोरखौ बियो खननानै जायोमोन बियो गाराय बेन मानसिमोन मुगैजाथाव मानसिमोन नाथाय बे लाजारासआ मोनसे साधारन मनोभाबनि मानसिमोन बियो बेनिखायनो जेब्ला बे धनी मानसिया थैयो बे लाजारासआ थैयो जेब्ला नुबाय लाजारासआ इसोरजों लांखोजानानै आब्राहामनि फेन्दायाव बेखौ बामजानाय नुबाय
Natai dhoni manchiko nubai be orgengau duku senangdeng gapkrau nangdeng gazanai giyang bini kene be dhoni manchimanda oh Lazarus nengni asip saje sombronane angni be rankhangnai garamau thoting gase dei nanga angna posal hor besama Abraham mahande nesra gabang bhababadi perdongo gabang mansi perdongo bisirko hepazab bisini perdinga hepazab bi hananai Lazarasa bini prai arbau thangpin naini beha kuno amchi gelia hananai be badi bungdo Abraham obla naide denai be Israel jangko Instagram on boy janga asha gei mansi per jangan nirasa mansiper natai denebe borodin ni gejalje Isra jangna asa ar borsa ko hona take gaune sasura bisawa Jisu Kristo ko bie ton harbai ar besoma ang udahar hisabe ang sase mansini sumande ang bungno hastai bezabai England ko jangan minchigo British ko jangan minchigo Arbe England ni prana poinane jengni Bharat hadar ko unnati khalam paideng Arbe England ni prana poinane gabang missionaries pra Eastern batra ko jengni gedra prosar khalam paideng denebe England now Brooklyn hanai manse jaiga Brooklyn nai manse jaiga England ni jajere jengno hai bebedene Guwahati city dongo sohor dongo jengni Borena Kokrajhar sohor dongo Jik bebedene be Brooklyn hanai sohora England au dongomen. Ar biao hai sase mansi dongomen. Be mansi ni nama zabai Nicky Cruz. Be mansi nama Nicky Cruz. Ar be Nicky Cruz ni jibonau gauni bima bipani prai bida pongpai ni prai onnaya ma biko be manpera kimen minci peramen. Nicky Cruz ane tanai biye derdeng gannai jumnai janai lengnai beha chik rakamni giyamen biye gadao surau derden dernane mazabai jibonau biye ma kalamgan ma maugan nanai jalabe Nicky Cruz gauni lega perjang berai ting baye obla biye ma menbai biye Sangsar ni boy ni kre gazri sin lama ko biya manbai. Arbe gazri sin lama ko mananai biya mansistar nai, lunglung nai, jaglung nai, baby sari kalam nai, bek bedi kamania biya lipto zananai biya derbai. Dere mazabai biya Brooklyn hanai jai gaya manse gang dongoman. Gang. Arbe gang ni nama zabai mau gang. Arbe Nicky Cruz abe mau gang ni nama zabai besasa leader zabai. Leader zabai. Arbe kuno mense gazli kamani ko mau ne gila men. Jeko ne chane bekuna mawe ekoma Manchester ne be higher zahimen Manchester men. Arbe Mansiko pistol jang basilai jang gawamen beham se degar dongomen je degar ke pharne be gabo arbe degar jana mansi stern take be higher zaimen arbe Brooklyn hanai jaiga ona sase pastor dongomen beko hai random pastor honemen manna be random dongomen sanse kali be pastor be Nicky Cruz no thangbai Tangnane Nicky Cruz ko honbai Nicky ang nangko one ar Israel nangko one hanane be batra ko be bumhibai bebene khonne ni thangai bongbai Nicky ang nangko one Israel nangko one jebla naki be pastora David Wilkerson be pastori nama with David Wilkerson pastor aja batangana Nicky Cruz be badi raile sanse kali Nicky Cruz by oi pastor onnaya ma jinis ang mencia online ni kata ko ang disigang adabu
आरो बे इसोरा जे अनो होनदों आं बे इसोरखौबो सिनाया अब्ला बे पास्टरा होनबावबाय निकि आं नोंखौ अनो इसोरा नोंखौ अनो थांनानै बिदि बुंहैयो पास्टरा इसोरनि बाथ्राखौ बुंहैयो सानसेखालि निकि क्रुसआ बे पास्टरनि बाथ्राखौ खोनासंनो बानायखाय मा होनदों मिथिगौ ओइ पास्टर खोनासं दे गावनि बे देगारखौ नैबे देगारखौ नुबाय दा आङो औ नुबाय नोङो जुदि अननायनि बाथ्रा बुंबावोब्ला नैबे देगारजों आङो नोंखौ सिथारगोन आरो नोंनि मोदोमखौ थुख्रा थुख्रा खालामनानै ब्रुकलिन टाउननि सैमाफोरनो आङो सारलानानै होगोन आरो सैमाफ्रा नोंनि बेदरखौ जागोन होननानै निकि क्रुसआ बुंदों नाथाय बे पास्टरा मा होनखो निकि आं नोंखौ अनो इसोरा नोंखौ अनो आरो आंनि बे हाजार थुख्रा थुख्रा बेदराव बे थरफ्रोमबो बेदरा बुंगोन निकि आं नोंखौ अनो इसोरा नोंखौ अनो होननानै अब्ला निकि क्रुसआ सोमोनांबाय मा अननाय बेलाय मा अननाय बेलाय आं बिमा बिफानिफ्राय बिदा फंबायफोरनिफ्राय आं अननायखौ मोनफेराखै नाथाय बिसोर आंखौ अनो आरो आंखौ अनग्रा इसोरा सोर होननानै बे प्रश्न खालामबाय गावखौनो गाव निकि क्रुसआ सानसेखालि निकि क्रुसआ गावखौनो गुरै नम्रता खालामनानै बे पास्टरनि सिगाङाव थांबाय पास्टर बे एसेग्राब अनग्राया सोर बेलाय आंनोबो खोन्थादो अब्ला बियो बे जहननि 3 अध्याय 16फोरखौ खेवनानै बिनो फरायथि होबाय फरायथिसे फरायथिनानै गावखौबो फरायहोबाय नै फराय इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि ससुर बिसा हौवाखौ हरबाय आरो जायहा बेखौ फोथायगोन बियो हपायनाय नङा नाथाय जोबनाय गैयि गोथांखौ मोनगोन होननानै जेब्ला बे गावनि मेगनजों फरायनानै नुबाय निकि क्रुसआ अब्ला बे सानखालिनो बे मुगायावनो निकि क्रुसआ गावखौ गावनि जिबनखौ इसोरनाव गथायबाय गावनि बे मानसि सिथारनायनि पाप मावनाय जिनाहारि खालामनायनि पाप मावनाय बायदिसिना लोंग्रा बेसादफोरखौ लोंनानै जानानै अख्रामनि खामानि मावनाय गासै पापफोरखौ बे सिमान लानानै इसोरनि सिगाङाव फैबाय बियो गोसो सोलायनानै फैबाय दिनै बे निकि क्रुसआ गोथाङै दं दै दिनै बे निकि क्रुसआ दिनैसिम दाबो गोथाङै दं दिनै बियो सासे गिदिर इभान्जेलिस्ट जाबाय सोरनि थाखाय इभान्जेलिस्ट नों आं बायदि मोजां मानसिनि थाखाय नङा नाथाय जायहा बेबायदि खालामग्रा जायहा बायदिसिना लोंग्रा जाग्रा बेसादफोरजों जायै लोङै जायफोरनाखि अनागारि खामानि मावग्रा नै बेफोरबायदि मानसिनि गेजेराव दिनै निकि क्रुसआ मिशनारि खामानि मावगासिनो दं आरो बिनि जिबननि दारै गोबां मानसिफ्रा दिनै ख्रिस्टखौ मोननो हाबाय अब्ला दिनै जोङो इसोरनिफ्राय गोजानाव थांबायमोन इसोरनिफ्राय जोङो गोजानाव दङमोन नाथाय जिसु ख्रिस्टआ नोंनि थाखाय आंनि थाखाय बे बुहुमनि मानसिफोरनि थाखाय दिनै बियो जोंनो मोनसे आशा भरसा आरो बासाय जानायनि लामाखौ होनो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट फैबाय दिनै बे दिनखौ मोननायनि सिगांनो जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगां सानखौ मोननायनि सिगांनो बिनि आगुआवनो सिगाङावनो दिनै जोङो प्रि ख्रिस्टमास जोङो फाथिदों जोङो रंजादों जेन' जोङो दिनै जोंनि गोसोफ्रा जुदि जोंहा मैलाफोर दङब्ला जोंनि आखल आखुआव जुदि जोंहा सोलायनांगौफोर दङब्ला बे 25 तारिख डिसेम्बरा सफैनायनि सिगां दिनैनो जोङो थाम थिम खालामनानै जोङो गाव गावखौहाय थाम थिम खालामनो हायो
बेनिखायनो इसोरा अन्नानै बे जोंखौ पापनिफ्राय बायख'नो पापनिफ्राय मुक्ति होनो थाखाय दिनै बे इसोरा जोंनाव फैबाय बेनिखायनो 17 पदाव होनबावदों जाबाय मानोना इसोरा संसारखौ बिसार खालामनो थाखाय बिसा हौवाखौ संसाराव थिनहराखै नोंखौ बिसार खालामनो नङा नाथाय नोंखौ पापनिफ्राय बायख'नो इसोरा थिनहरबाय नाथाय संसारा बेजों बासायजानाय बायदिसो बेखौ फोथायग्रा बिसार खालामजायै बायदि जोंनि दायित्वआ मा फोथायनाय जेरै सासे सेंग्रा आरो सिख्लाया मोजां मोनलायनानै बिसोर हाबा जायो ना बिसोरनि गेजेराव फोथायज्लायनाय दं जे आङो जेखि अबस्थायाव थाया मानो बे आं मोजां मोननाय हिनजावसाया आंखौ हेफाजाब होगोन आरो बे हिनजावसाहाबो फोथायनाय दं जाय सेंग्राखौ आङो मोजां मोनबाय बे सेंग्राया आंखौ हेफाजाब होगोन हेफाजाब होज्लायगोन ग्रें ग्रेङै जोंनि ख्रिस्टियान नियम निथियाव मा जायो जों ख्रिस्टियान हाबा लायोना गिर्जा न'आव जों प्रतिज्ञा खालामो जोंनि पास्टरफ्रा सोङो मा नोंनि आगदाथिं गसंनाय बे सेंग्राखौ नोङो थैजासे अनगोन अनगोन थैजासे नोङो बेजों रायजो जागोन रायजो जागोन लोमजानाय साजानाय अलखदनि समाव हेफाजाब होगोन हेफाजाब होगोन होननानै आरो बे सेंग्रानावबो सोंनोसै नोंनि बे आखिथिं गसंनाय हिनजावसाखौ नोङो अनो आङो अनो थैस' थांस' रायजो जागोन रायजो जागोन सुख दुखनि समाव हेफाजाब होगोन हेफाजाब होगोन बे प्रतिज्ञाखौ नोङो सोरनि सिगाङाव लादों इसोरनि सिगाङाव इसोरनि मानसिफोरनि सिगाङाव प्रतिज्ञा लादों दिनै जोंनि बे गोथां इसोराबो बे गावनि प्रतिज्ञाखौ लानायखौ मावफुंग्रा इसोर हेफाजाब होग्रा इसोर जोङो मा खालामनांगौ जोङो फोथायनांगौ बे हौवा हिनजाव बिसोरनि गेजेराव जुदि फोथाय खेबस' जायोब्ला मा जागोन नांज्लायनाय जागोन गारज्लायनाय फैगोन बिसि फिसाय गोजोननाय गैयै जागोन जेब्ला बिसि फिसाय गोजोननाय गैयै जागोन अब्ला न'खराव गोजोननाय गैयै जागोन बिसाफ्रा आलाय आथानै जागोन नाथाय जेब्ला जोंनि गेजेराव अननाया थायो इसोरनि अननाया जोंनाव थायोब्ला जोंनि न'खरफ्रा जोंनि व्यक्तिगत जिबना जोंहा आलाय आथानि जानाय नङा जोङो नस्थ जानाय नङा बिनि थाखायनो इसोरा गावनि सासेल' बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ बे बुहुमाव थिनहरदों दा बेनिखायनो आङो मोनसे प्रश्न सोंनो हास्थायो मा दिनै बेयाव जथुम फैनाय बिदा फंबाय बिब' बिनानाव जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरो बे इसोरखौ फोथायोना बे इसोरखौ फोथायोना फोथायोब्ला नोङो मा मावखो बे इसोरनि सिगाङाव जोङो माबाफोर अपराधफोर मावबायब्ला दिनै बे 25 तारिख डिसेम्बरा सफैनायनि सिगां जोङो दानो जोंनि सम्पर्कफोरखौ जोङो फोसाबस्रांनि इसोरनि सिगाङाव फैनि आरो इसोरनि अननायखौ जोङो अनुभव खालामनि बेनिखायनो आङो खावलायो जोङो आरोबाव जोङो पापाव लिप्त जायाबालानो पापाव जोङो गादै लायाबालानो जोङो बे गासैबो संसारनि बायदिसिना समस्याफोरनिफ्राय जोङो ओंखारनानै फै इसोरनि अननायनि आसनाव जोङो फैनि आरो बे अननायखौ जोङो गुबुनफोरजोंबो रानज्लायनि गुबुनफोरनोबो जोङो दिन्थिनि जे थार जोङो जि इसोरखौ फोथायो जोङो जि इसोरखौ सेवा खालामो जोङो जि इसोरखौ खुलुमो बे इसोरा नंगौ इसोर थार इसोर आंखौ सृष्टि खालामनाय नोंखौ सृष्टि खालामनाय इसोर जोबनायाव
आं मोनसे उदाहरन होनानै आङो फोजोबनो हास्थायसिगोन दिनै इसोरा जोंखौ सृष्टि खालामदोंना जोंखौ दादोंना जोंखौ जुदि इसोरा दादोंब्ला नोङो जुदि अनुभब खालामदोंब्ला आंखौ इसोरानो दादों इसोरानो आंनो बे महर मुस्रिखौ होदों होननानै जुदि नोङो अनुभब खालामबायब्ला नोङो खर' थिखांबायब्ला आं सोंनायनि फिनावहाय औ इसोरानो आंखौ दादों होननानै अब्ला दिनै नोङो इसोरनो मा होफिनखो नोङो मा होफिननो हाखो इसोरनो नोंनि आसार बेबहार नोंनि खुगानि रावफोरजों नोंनि मेगननि फावथिनाफोरजों नोंनि मोदोमनि फावथिनाफोरजों नोङो इसोरखौ समायहोनो हादोंना हायाखै हादोंना हायाखै आरो जुदि जोङो हायाखैब्ला बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर दुखुनि बाथ्रा बियो दाहानि बाथ्रा बियो जेरै डेभिडा होनदों जोङो गितफोरनि 50 बालाबाव जों फरायबा मोननो हायो डेभिड राजाया मा होनदों नाय आङो पापजोंनो उजिदों